masa khona mama sana मैया थाइजौ जानाया मैया फोथाखौ मायाव फोनना दंमोन नोङो एब' जि गोजाव फोनखादोंना आं उनावसो भिडिअ मानसिफ्रा बुंहरबाय थानायखाय नायदो इन्ट्र' भिडिअ मेरे माखां गथायनि आं दर बिबो होमबाबो अयथासार नै बेयाव नोंथांमोना मैयानि भिडिअ गोबां मानसिफ्रा नुदों जाम्बालाय आं माखां सुदो मैयाहाय मानायाव ओमफ्राय बिरो किजन रे हुब्लिजाना आं नों भिडिअखौ नायनाय माबो दं नोंनि फुथाया आं मिथियाखायनो फुथा दं ना मा दं बेसाबो गोजौ जादों मानसिफ्रा जि कमेन्ट खालामना बुंहरगासिनो फोथाखौ एसेबां गोजौआव गानदों बाजैया होननानै आंबो ताल लायाखैमोन आङो ओमफ्राय एसेबां मानसिफ्रा बुंहरगासिनो आंबो दहाय मोजाङै नायफिनबाय रिटार्न खालामनानै फोथाया बेयाव सफैना दङ ना ओरैनो गोजौआव गानखायो आरो मैयाना आरो अभार गोजौआव आरो माखां रे हुब्लिबायनो गोजौआव हांनानै आं फुथा दं आं सानदों आरोना फोथाखौथ' गोजौआव गानखायो नालाय बेयावनो गानखायो सानदों ओमफ्राय मानसिफ्रा बारानिफ्राय बारा बुंहरबाय थाबायना आं मोजाङै नायफिनबाय होमबाथाय आरो जेसेबांखिनि गोजौआव ओरैनो गानना थाखायो आरो गोजौआव जाहैना दं माबा दंमोन हा माबा दंमोन गोजौ दं एब' दं बेसेबांबानो आं आयना नायबाबो नुवाखायनो नों नायफिनलाय भिडिअ नै मैयानि भिडिअ बेयो ना आं देखायनानै होनि र' नायफाय नुगोन दे एब' जा गोजौआव गानना दं दे बेयाव Iya. Saya suka foto kan dari mobil, mobil Arno kayak apa nih filenya? Lain mana nih? Tasen itu nama? Oh, saya kan dong. So guys, नै आंनि बे मबाइलखौ आङो गैला दे आंनि नंला बेखौ आं हरबाय दस्रानो नै बेनो हरबाय फानहरबाय माने ओरैनो हराखै आरो फैसा लानानै हरदों ओमफ्राय मानि थाखाय आं बे मबाइलखौ हरबाय होननानै बुंबाथाय नै आं बुंनि दा मबाइलावबाथाय डिसप्लेयाथ' जेबो दागि गैया जेबो सिनबो गावनायबो सिन गैया खिन्थु बियो माने एसे मोले सिन जाजोब्बाय मबाइलाव हमनो हाया बेनिखौ ओमफ्राय आं बेखौ फाननानै होबाय दा गोदानसो अर्डार खालामदों आङो आं भिडिअ मोनसे देखायनो दे नोंथांमोननो मबाइलाव बाथाय जेबो हमनो हाया डिसप्ले गाज्रि जानाय बायदि मोनाखै खिन्थु बेयो डिसप्लेया एसे बोरैबा खुया नुग्रा जाबाय आरो ओमफ्राय मबाइलाव जेबो नुवाखै ओमफ्राय बेखौ आङो फाननानै होबाय ओंखायनो ओमफ्राय दा गोदान अर्डार खालामदों माला सफैयो आंनि गोदान मबाइला नायदोनोसै नङाबाथ' आङो बेयो जेबो जायाबाथाय आं बेखौ लाखिगौमोन मानो होनना बुङोथाय डिसप्ले चेन्ज खालामबाथाय जागौमोन आरो 1800सो होबाथाय गोदान डिसप्ले मोनगौमोन ओमफ्राय सालायनो हागौमोन आं खिन्थु दा सालायबाय थाला गोदानखौनो अर्डार खालामखाबाय गोबावबो जाबायना मोनसे मबाइलखौ सालायबाय थानो बयबो गोसो जायो सोलायबाय थानो इसे बेनिखायनो सोलायबाय आङो दे आंनो नांखाला आं दस्रा लादेरनोसै होननानै दा बेखौ फाननानै आं दस्रा गोदान अर्डार खालामदों दा बे माला सफैयो 24 डेटआव सफैनो गोनां 24 बे मासनि 24आव सफैयोबा दिनै 18 तारिख आरो बारा गैला माइज्लि सोमदोंमोन जोंहा नै बेयावनो सोमदोंमोन दाखालि ओमफ्राय बोखांबाय दा बेखौ बोर लाहैनांसिगौ खामसालियाव लांनानै गाइस आं नोंथांमोननो बुंनानै नै आइया दासो गामिनिफ्राय न'आव फैदों दे फुंनिफ्रायनो थांना दंमोन ना ओमफ्राय मा खालामनो नागिरदों ओइनो हाग्रा जाजोबदो माबाया फुला आरो इफोराबो सोब हाग्रा जाजोबबाय अखा हाबाय थादोना नों दा लाङिनो थांगोन ना थांगोनथ' आरो लाङिनाव थांनांगौ मानो थांनांगौ माबा लायनो गिदां एसे माबा गस्ला बा माया फैसा मोनबाय थायो नोंलाय सानफ्रामबो थांनो बाजार बानो थांबायल' थानाय खोनायो दाखालिबो थाङो सानफ्रामबो सप्तासेयाव सानथामसो थांखायो खोमा लाङिन मा लायनो थाङो थाङाबा जायो माबा माबि लाया होमबा आंलाय नों फैसा होखानांगोन आंनो आंसो फैसा होनांगौ नामा नों होबासो आं बाजाराव थांगोन आंखौ लुथिबाय थादों नामा नोंनिया नै आंना मैथाया फांसे आरो मैथा नों मैथा गायो मैथाथ' आरो बेलाय मानो गायो हाग्रा जाजोबदो नै सिं जोंहा माला खोथिया फोगोन समबार मंगलबारावसो फोजागोन मंगलबार फोगोन ना दै सारैसो फोनो गोनां जादों दाखालि दै सारनानैसो हालेवदों नङाबाथ' अखानि दैया खामानिखौनो होआखै जोंनि गामियाव अखायानो गोलैयो दसेल' गोलैयो खिन्थु जेबो खामानि जाया बे अखानि दैया माने दस्रा खोथिया थांजोबो नायो
हाथाय खनसे जाबाय अखानाया दुब्लियाव दैयानो थाया हाथाय खनसे जाबाय दै थाया खिन्थु दैयानो गैया ओरैनो एसे एसे आरो मालाय जायगायाव एसे अखा हादो जोंनियाव गैया मालाय बानपानि जादों सोरनिबा सोरनिबा दा बायदिबा माइयानो गायोमोन जोंनिथिंजाय देग्लाय गैया माइखौनो गायनो हानाय नङा Per season. Stand paper season. Stand paper season. गैला नों हारिबाय जेबो खानाङा ना जरायाव दा दै फैबासो मिथिगोन So guys, दा आङो दुब्लियाव फैनानै दं बेनिफ्राय दा खोथिया फोगासिनो दं बेयाव नै बिसानि जोंहानि नङा दे आदा फोदों ओमफ्राय दब्लायब्रै नामा गासैबो रुल बोनानै लाखाजोब्बाय दा आंबो सारनि आं सारदोंसै एबार बेहलाय हलाय दे भैया मालिका Parla sarbu na. Kaplang mo yan. Khafal kay. Second. Pura mana itu saya susiaro. Ma ketia. Gwiya ko boy gebang manciफ्रानो मिथिया नो जोंनिथिंजाय गया होनना बुङो. होद बार माथो. इसिम जागोन आरो. इसिम जायोना? माया उजन आरो बिरादनो. नों फाननो थाखायल' मोजां बे. मा नागिरनो फैलायखो नोंलाय? हा? दै नायनो फैदो ओमफ्राय मैखुन मोननायखाय खादां नै गोसोमा मोजां नङा नै बेखौ जाया जोंहानि खोथिया फोनाया नै बे जायगायावसोमोन खिन्थु उपाय गैया दा बै जराव फोनो गोनां जाबाय दैखौबो लाबोनो हाला ना पाइपजोंबाबो थोला ना मालाय ओइनो बैथिं बिराद दै फैदों जोंनिखै फैयाखैना फैबालाय मा जानो जोंना मा जागोनथाय देग्लाय नै दैया बिसिमल' आरो बहायथ' खोथिया फोनानो दै बोनांगोन बे अखा हानायजों एसे एसेल' थादों दस्रा जायगायाव दैबाना जालायदोनो जोंनि जायगायाव गैया बैयाव बेनिखायनो बेहाय बाबा बैयावबो फोजागौमोन खोमा दब्लायनियाव दैयालाय दैया बैलाय माथो दै रानबा मानिफ्राय लाबोगोन देनां अखा हाबा ओंखारबाय थागोन बिदिनो एसे एनै गेरेन्टिखौ नुना बे अखाया नै जेबो खालामनो हायाखै जुदि अखाया मोजाङै हाबाथायथ' जेबो टेनसनानो गैया ओरैबायदि जाबाय देग्लाय मा जाखोथाय दाहालागै नै खोथिया सप्ताथामसो जागौमोननो खोमा दस्रा बोसोराव बाथाय गाइस नै सासेया मा लाबोदे दिनै सानदे ना मा लाबोदे मा लाबोदे आं नायनो मारे मेंबाय मा लाबोदे माबे आरो मेथाइ लाबो आंनो हा फुलबो लाबोदो आंनो मेथाइ लाबोआ बोरै जानि हलाय वा खैता गालादो 100 मोनसेयाव ना मोननैजों